धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि सिङाव खुंफुंदों मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल। दिनै धेमाजि जिल्लानि धर्मपुर गुदि फरायसालियाव सोलोंथायारि सांग्रांथि मेलखौ खुंफुंनाय जायो। बड'लेण्डनि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गगामुख दख'रा एबसुनि बानजायनायाव बिमा राव थाबासो बर' हारिया थांना थागोन। बेनि सायाव मेलखौ खुंफुङो धेमाजि जिल्ला एबसुनि बानजायनायाव आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबजों आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि बर' बिजोंनि फरायसालिफोराव मुं थिसननायखौ बांहोनायनि थांखिजों आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मिशनखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। बियो आंनि बिमा राव आरो आंनि सोलोंथाइ बियो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मिशन क्वालिटी एंड स्किल एडुकेशन दा बेनिनो मोनसे बाहागो। दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लादों जिहेतु जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोर गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम दा बेवहाय जोङो नुबाय सार्भे खालामनानै दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव जोंनि बर' फरायसा गोबां फरायसालिफ्राव खम जालांनाय जोङो नुबोबाय। दा बेवहाय जोङो बेखौ सानबायदि माने थांखि लाबाय दिनै बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन, बर' रावखौ जों फोथांनानै लाखिनांगोन। दा बेवहाय जोङो बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला जोंनि फरायसालिफोराव जोंनि फरायसाफ्रा जोङो बुरजा जानांगोन। दिनै जेराव जों बर' रावजों जिहेथु जोङो गोजौ लेभेलनि आनजाद जेरै UPSC APSC आनजादफोरखौ जों होनो हानाय जाबाय। बेवहाय जोंनि बिमा बिफाफ्रा खायसे गोनो गोथो साननाय दङ बर' बिजों फरायबा जेबो जाया, जेबो रोङा, साख्रि बाख्रि लानायाव उसुबिदा जायो, इंराजि रोङा, बेबायदि साननाय दङ। दा बैफोरखौ जोङो दिनै क्लियार खालामनानै होदों बिमा बिफाफोरनो। दिनै बे खोथाफोरखौ जों एसे सरसा खालामदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै बर' बिजों गावनि बिमा राव सोलोंनानै दिनै गुबुन गुबुन जौगानाय हादरफोरा गोबां गिदिर इन्जिनियारिं साइन्टिस्ट मोजां मेथामेटिशियानफोर बिथांमोना सोरजिनो हादों गावनि बिमा राव फरायनानैनो। दिनै जोङो बर' राव फरायनानै जों मानो हाया? दिनै जों बर' राव फरायनानै जोंबो हायो। दा बेखौनो जों बुंदों दिनै जोंनि बर' रावा दिनै बेसेबांबा खस्थ' खालामनानै जों मोननाय, आन्दलन खालामनानै जों देबनागरि हांखोखौ जों मोनदों, फरायनो हादों। बिनिनो आन्दलन खालामनानै दिनै माखासे बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांदों देबनागरिनि थाखाय। दिनै बे रावखौ जोङो मुगैनानै जोंनि दैदेनगिरि, जोंनि साख्रिआवला माखासे गोरों गोराफोरा दिनै गावनि गथ'फोरखौ गुबुन बिजोंफ्राव जों सोनायखौ नुदों। दा दिनै नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे जाय बिथांमोननि गथ'फोरा दिनै गुबुन बिजोङाव इंराजि बिजों बा आसामिस बिजों जेरावनो जा जे बिथांमोना फोरोंदों दिनै बिथांमोना लाबोनांगौ। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङाबो सासे बर' फिसा, दिनै नोंथाङाबो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौआव नोंथांनि बिबान, जोंनि बिबान, बिमा बिफानि बिबान, फोरोंगिरिनि बिबान, जों साफ्रोमनिबो बिबान दं। दा बेनि थाखाय नोंथांनि गथ'खौ नोंथाङाबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव सोनांगौ आं बिथांमोनखौ खावलायदों। नोंथाङा दसे सिगां नोंथांनि बिबुंथियाव नोंथाङा मोनसे खोथा होनदों। बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायदों जे बिथांमोना जे सिगाङाव जा फोरोंबाय आरो जायफोर एसे उन्दै क्लासाव दं बिथांमोनखौ बर' बिजोङाव लाबोनो हानाय स्टेज दंबा बिथांमोनखौ बर' बिजोङाव फोरोंनांगौ। आरो जिहेथु दिनैनिफ्राय जोङो मोनसे मिशनखौ फोसावबाय, जिहेथु दिनैनि उनाव आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि एबा माहारिनि दैदेनगिरि आरो साख्रिआवला बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे बर'नि फरायसालि एबा बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौआथ' जों सोरबा आफादनिल' नङा बा सोरबा बिमा बिफानिल' नङा। दा बेनिखायनो जों साफ्रोमनिबो बिबान हिसाबै जों खावलायदों जाहाथे जाय बिथांमोनहा गुबुन बिजोङाव इंराजि बिजों बा गुबुन आसामिस बिजों दस्रा बिजोङाव सोदों, दा बिथांमोनखौबो लाबोनानै दिनै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौ एबा बर' फरायसालि एबा बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय बयबो बिबान लानांगौ आरो बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौबो आं खावलायदों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। गोजोन्थों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।